reason tui phai kha हामबाय जोङो दिनै जे जिरायनाय क्लाब पार्टी अफिस खामानि मोनहैनाय जोङो खानाव एखेबारे जेराव फैगोन ओमफ्राय फकस खालामनो फैगोन ओमफ्राय माबा ओमफ्राय IPS ओमफ्राय तामनाखौ आगरतलानिफ्राय जे जिरायनायावहाय जे आराम्भ खालामनाय आरो दसरा पुलिस प्रशासन स्टेटमेन्ट दं तारमाने आरो खानामानि माननीय मुख्यमंत्री फाइनेंस ओमफ्राय आरो सदन फैलेजा ओमफ्राय बर'खौ अबनवार जायगाखौ मुख्यमंत्री बेखौ कालकता गारनो अमाहाय ओमफ्राय दिनै तिब्रान मोसानो फैदो कालकता गारनो प्रश्ननो फैयाखै मुख्यमंत्री मुलुगनो फैनाय बाग्राबो तिब्रामाव फोरोंब्ला कालकता गारनो बिहैनाय फाइनाय सन्मानबाबे फाइनाय सन्मानबाबे विजिट खायखानाय आबो मुख्यमंत्री बिनि आबो कर्तव्य बिनि दायित्व जे आरो तानलाय बुलाय सगलाय तंमानि जागाव बो विजिट खायनाय अबनो बो शांतिपूर्णभावे तरिनानि बागे फाइमानि जागा आरो के डिस्टार्ब खायगला এবং खायनानि प्रश्नबो काया खाब खाया ताम गांकाय बो फाइ थांकाबा जदि फाइ नाय थांबाय गांकाय बो साइकलांथुन अरो शांतिपूर्ण तंथुन उभय सर्वदलीय बैठक खायनाय शांतिपूर्णभावे तंथुन अरो बिजनेस खायनाय दङ प्रब्लेम उइ दङ टंक संतंनाय दङ प्रब्लेम उइ दङ स्टुडेन्ट फरायनाय दङनिबो प्रब्लेम उइ दङ यां पार्क अरो पार्क कासा आबो दिनै टुरिजम आबो बय फायनाय नायफायनाय दङ आबो कासा प्रब्लेम उइ दङ सब दिक दिया प्रब्लेम उइ दंजा जों शांतिपूर्ण नायो तिप्रा मथा शांतिपूर्ण नायो तिप्रा मथा कुनु दिनो फानो चेबिसेंया तिप्रा मथा कुनु दिनो सुरु बुखाया तिप्रा मथा अमतिरंनो चास्ता जागे हायसि जे अरो भायोलेन्स चलि दंमनि ओंखाय ताबो गांका आं सानानै मुसुंगो जे अरो जे भायोलेन्स चलि दंमनि अरो जे हामिया सामुं खलाय दंमनि अबो गांकाय आबो साना थांगा स्राय स्राय के साना थांगांकाय अबो बीजेपी रक न सुरु खाय दं हायसि बीजेपी रक न सुरु खायो बीजेपी रक न थाक दिखनि आं सानानै मुसुंगो ताम गांकाय जों मुतिरक यांगो ताम गांकाय चिनि जे अरो एडिसि एलाका चिनि बरकनि एलाकाव चिनि बरक बाय बरक दुखु माननायो अबो दति थाग्रिनानै उंथुन अमहाय के आं सानानै मुसुंगो बेलायखे आराम नांले हायसि अमहाय ओंखाय ताम गांकाय अरो ताबो आसुगु जे खानाय नायमाय ताम गांकाय तिप्रा मथा सुरुले साब खायबा तिप्रा मथाने तां कक सानायबा यांगो नाइदि जिरायना खोला पार्टी ऑफिस सकजा जाखा उसकांगो जिरायना खोला पार्टी ऑफिस सकजा जाखा मियाव फायका जों थानाव फाय कक साफायका यांगो बो बुम खितार जाखा दुइटा बुम आपनो तुइबो थाना कक साफायका थाना कक सावे आकोय साका जतो जे काहाम तंगमानि जे बानचि जाग न सिमि नरक पाहारा आकोरे दि बरखाय तामख्लाय जे सकजांग न सिमि से पाहारा रे तलखौ इंगे यांगो जे जागाव ताइके चिनि पार्टी ऑफिस दंगो खाजिरिमुराव पार्टी ऑफिस काहाम तंगमानि आरखाय मस मुरगलिया नंगा खाजिरिमुरानो सकपायका फाय आबो बीजेपी रो 10-15 जना बाइक बाय फायनाय आरो हरनि फैका केरोसिन बाय आको बाय खायनाय बेरा टांचि गे आको एकदम सेस कायरि फैका अब तो जनगण टंक संतंनाय दंगो जलिने हायसि हा पार्टी ऑफिस बरंग ताम खायबा सब सकजाका सकजाफानो जों चिनि बररंनो जों तांदि तासकदि खुमुलुंगो अमतिके बिसिदुं खलांनाय खुमुलुंगो माहायकाय जुदि हयहुलाङै दंहांगा शांतिपूर्ण जे तंतंमा जागाव अम शांतिपूर्ण तंमा यांगनाय तांदिहनिनो जों मानाखाय तंमानि जरासे थांगैनाय आरो बखगु सकगु रिबाय हांगाय चिनि जेरेरगो तिसारे उते जितंग बायका जलि जाग बायका बरंनो जों थामंग न दंगो चिनि बररक थामुजागै दङ ओंखाय अबनो सानानै मुसुंगो जदि अरो वान साइड जदि आइन जतनि बागै समान बीजेपी नि बागैबो आइन तिप्रा मथानि बागैबो आइन जारा जनसाधारण टंक संतंनानि बागैबो आइन एकतानो आइन जतनि बागै समान अरो जदि निने आनि हिनाय आइन न ससं तैनाय राजनैतिक थिंखांखांखाय अनेक बेजालंनाय तिप्रा मथा बाय बीजेपी तो थानसासे एलायन्स से गांकाय आयां या फांगो खाके जतनो थानसावनो तंलायो फिया yang टंक संतंनाय रक अमा हायंलाय तंमानि आमो साबनि माजरा साबनि खनाबो साबनि तंमासायनि बागै हायंलाय तंताबो राजनैतिक बिनि नाहारमु आलादा
chini harmung alada sing kai ancholik dol जों आन्चलिक दल बर'खा नेशनेल पार्टी जों बर'क बाय जे गभर्नमेन्ट नरक दंग थानसा दं माने गभर्नमेन्ट थांमाने जों चिनि अबनो एकनि चिनि गासानो उद्देश्य चिनि डिमान्ड नतुइ जों बर'क एलेन जों चिनि डिमान्ड तो मान माया खाहायसि आइफानो जों सयज दर्ज खाय दंग ओंखाय जों बंनि आरो नै जों कागबो फायाखौ सयज दर्ज खायनो दंग किन्तु बर'क ताम बंनि स्लोगान बंनि जे मिटिं मिसिलो बरक ताबु अमहाय टारगेट नाहार तंखा जे बसकांनि इलेक्शन बसकांनि निर्वाचन तंगो किन्तु यांगो बुबाग्रां केस रक मां थंगैमा तंखा yang village committee निर्वाचन जे मात्र बुबाग्रानि केस नो नासिकिनाय इलेक्शन सिनाय आ जागा सकनानै नुहुर तंखा बरक गांकाय आप्रके बिसि इलेक्शन बिसिनो टारगेट खायनाय नखरलाय जावखा चिनि बर'रकनो तम 10,000 रां फुनुगु मुख्यमंत्री विकास आवास योजना 25,000 हाबनाय बीपीएल नि आबरंनो फुनुगुइनाय बरक अमहाय खलायनाय चिनि बरकनो रां पुसानि प्रलोभन फुनुगुइनाय बरक खरकसा बरकनो 2-3 बार 4 बार खलायनाय अरबो मानदाय बना हारसिनाय एडिसि फाय यांगो खुमुलुंगो ना फायसिनाय तेले मरा बना हारसिनाय आ बरकनो नाहारि गुरुरि नाहारि तरि रेखा तामगांकाय इकोना सिटी चिनि पकमां फाय तमायका चिन बिसि इलेक्शनआव जों जितिसिनाय एडिसि इलेक्शनआव जों जितिसिनाय निनाय बरक अमाहायके टारगेट खाय फुनु तंखा दाइसे बं ककनबो जों खनाका बिहार नि हायगिनो जों अरवा इलेक्शन एडिसिनो खुमुलुं दखल खायनाय ओंका खुमुलुं जों दखल खायनाय हिनिनाय बंनिको आं ताइ सावो जों एक्शन हानाय मारो एक्शन हामाथ जों नुखा एक्शन हामा खायथ नुखा हर जलाय खाय निचिनि पार्टी अफिस हबाय मारो सिनि बरकनो बुबाय मारो सिलायति सालखाथां गुरि मारो आबो जों नुबायका एक्शन तो नाहार दङ ताबुक ताइ कैसा बाकी गांकाय एडिसि दखल खायनाय बमहायके एडिसि दखल खायनाय बिहार हायके दखल खायनाय बिहार ताम चलिका ताम गतना गतिका जतनो नुगुइ दङ जारा बिहार बुट दिने थाना बुट चिंगलिया फु हा निन बुट थांका फिरगुइ थानि आमतिके हरजाक मारो तेबो नुखा जों बिहारनि इलेक्शन जों नुखा हा बुट बाक छक मारो आबरो नुगुइ दङ अमहायके देनरो अरो जितिनाय अमहायके जितिनाय मा खबर बोले ताइ कैसां गांकाय जों अरो जों वानसुगै मानो जे चिनि जे एकर साइन खलायनाय चिनि जे डिमान्ड दंमानि चिनि अ डिमान्ड दंमानि नो बरक ताम खायनाय नं डिमान्ड न रिनाय हिनि बरक सानाय चिनि डिमान्ड ताम दं आबरंनो बरक नर्थ तक ताम गांकाय एडिसि बरक जदि बरक क्षमता फाइनानि टारगेट नाहारि दंग बमहायके टारगेट नाहार दं माले बरक फुनुसिनाय इको चिनि बरक जों ओरबो चिनि बिबृति नाहार ओरबो जयनिं प्रोग्राम जतो जागासि जयनिं प्रोग्राम आसेकै जयनिं प्रोग्राम नाहा गांगां जों तां जितिया दंनाबा हिनाय ताब्रक सा दंनायता बिहार जेमन जितिओ गा ओरबो हायकेनि जितिनाय बर आबनो बिबृति मा नाहार दंखा अरबो जयनिं आ बरंनो बरक बंनि बरकनो ससंग फुनुगु बांग्रिसिनाय अर खरक जाना हंकायबा मकल कानानो पर्यन्त इको चिनि अरनि मकल नुकजायना से यांगो अंको फाइमानि बैंक फाइमासे फाइदि चिनि प्रोग्राम हनिनाय रमिना रगा आजुग्रे बनसे बिबिति नाहारि रगा द नंताम खायनाय हा बिन नेतृत्व से बांग्रि तरि रगा बरक गिला मा खलाय हिनाय अमा हायके फुनुगैनाय बरक बिहारनि टारगेट खाय बुट जितेनानि अर नाय दंगो आं सानानि मुसुंगो अर बिहार चलिगला अबंका त्रिपुरा और आंचलिक दल पार्टी दंगो और बुबाग्रानि पार्टी दंगो उनु दिन फान बुट जिति मांगला नों बीजेपी नों साइमानन दरकार नर बमा हायके त्रिपुरा ओ फायनाय गभर्नमेन्ट आसुक आबो किचा नर वानसुक दि नं बरक क्रय फाउंडेशन क्रय बाहायके नर आसुक नर आबो वानसुंगान दरकार ताइ कैसा गांकाय आं सानानि मुसुंगो अबो एडिसि इलेक्शन पूरा त्रिपुरासानि भोटार त्रिपुरासार आसुक बुकालिया जे और बीजेपी न फाइनाय और गभर्नमेन्ट आसुक फाइनाय त्रिपुरासार आसुक बुकाया और बिहारनि इलेक्शन और सरी चलिगला त्रिपुरानि इलेक्शन त्रिपुरा चलिनाय इलेक्शन नर बमाहायके इलेक्शन नर कायदा खाय जोंबो नाय मा दं खरक बोसोरनि बुमुं ताबो कतालखे अरो एफआईआर खायजाक मेदाम आबो फिसा जोंथ' साइमायान हनि एफआईआर खायो चिनि एफआईआर जों केमनि बुमुरिया दादि तदन्त खायनाय तो तितिक्लायदि साबो अरो चिनि पार्टी अफिस सकजा आबोरिबो अबंका चिनि जिरेनिया खोलानिसै
abo an constituency kalai maga.